मार्च में सुबह बैठे थे शक्तिनगर ब्रांच में, जहां पर बजरंग दल वाले आकर उन्होंने मारपीट की है, जबकि हमने किसी ने कुछ नहीं कहा। वो अपनी मर्जी से आके उन्होंने हॉल खाली करवा दिया और हमारे लोगों को भी यहाँ रूपनगर थाना में लेकर आए हैं। हम उन्हीं के बाहर खड़े हैं, थाने के बाहर। और यहाँ पर भी जब हम बाहर सब चर्च के लोग खड़े हैं, हमें भी लेडीज़ को भी वहाँ बजरंग दल की लेडीज़ आई, उन्होंने मारपीट करके वो सबको भगा दिया उन्होंने। अब हाँ, हमारे साथ बहुत बुरा हो रहा है, सबके साथ। ये हमें नहीं पता कि ये क्या चाहते हैं क्या नहीं, जबकि हमने किसी ने कुछ नहीं कहा। हमने उनकी मार का जवाब मार से नहीं दिया, उनकी गालियों का जवाब गालियों से नहीं दिया, लेकिन वो गालियाँ बहुत कर रहे थे और मारपीट भी कर रहे थे। कितने बजे की बात है? सुबह 11 बजे की बात। तब से थाने में बैठा के रखा? हाँ जी, तब से हमें अब तक। कितनी महिलाओं को मारा? काफी महिलाओं को मारा उन्होंने। बहुत सारी महिलाओं को। आपको ही मारा था? हाँ जी। फिर पुलिस वालों ने आपकी सपोर्ट नहीं करी? पुलिस वालों के सामने मारपीट हुई है और पुलिस वाले कुछ नहीं कर रहे। अच्छा, पुलिस वाले देख रहे हैं तमाशा। अच्छा। तो इसलिए आप हम चाहते हैं कि आप ये कार्यवाही करें और हमारा साथ दें। ठीक है। 112 पे भी फोन किया था आपने? 112 पे हमने हेल्प की। तो आपका मेडिकल करवाया अब तक? नहीं, कुछ नहीं करवाया। ठीक है, ओके। बोलो, मैं जो पूछूं उसका जवाब देना। बोलो, जल्दी बोलो। हम शक्तिनगर ब्रांच में प्रार्थना कर रहे थे। प्रार्थना करते समय कुछ लोग हमारी चर्च के अंदर आए, तोड़फोड़ की, हमारी प्रार्थना रुकवाई और हमसे बोल रहे हैं कि तुम धर्म परिवर्तन कर रहे हो, यहाँ पे कर क्या रहे हो। और उसके बाद थाने के सामने ले जाकर हमारे साथ मारपीट की, लेडीज़ों को मारा है, पुलिस वालों के सामने लिटा के बाल खींच के मारा है। फिर हमने 100 नंबर पे कंप्लेंट की है, फिर 100 नंबर वाले आए हैं। किस को मारा है बताओ, जल्दी बताओ। और 5 औरतों को मारा है, हम 4-5 लेके खड़ी है। तो सबको मार के भगा दिया? हम सबको मार के भगा दिया। ठीक है। अंकुर नरूला जी की ब्रांच से हो ना? ठीक है, बस इतना बड़ा। तो प्रभु का बहुत बहुत धन्यवाद हो कि हमारे जितने भी पासवान थे जो गिरफ्तार हुए थे, वो सारे लोग छूट गए हैं, अभी थाने से बाहर आ गए हैं। और विशेष धन्यवाद हमारे सिमोन मसीह अम्बेडकर जी का, राजा जी का, बहन मीनाक्षी जी का और अशोक निराला जी, समस्त हमारे बयबो नायगिरि नोंथांमोनखौ जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमबाय। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना जि भिडिअखौ नुदों, जिखौ नुबाय, बे जाहैबाय नैबे रिसेन्टलि थांनाय सानडेआव जानाय, थांनाय रबिबार, थांनाय देवबाराव जानाय मोनसे जाथाय, जेराव दिल्लीयाव जादोंमोन। आरो बे गिर्जाया जाहैबाय पास्टर अंकुर नरुलानि। नोंथांमोना मोजाङै मोनथिगौ आं पास्टर अंकुर नरुलाखौ, जायहा पान्जाबनि, बिथाङाबो पान्जाबनि आरो बिथाङाबो बेबायदिनो इसोरनि बोसोनफोरखौ होयो आरो बिथांनि मुङैनो गोबां दाब जायगाफोराव गोबां गिर्जाफोर दङ। दा बै गिर्जायाव थांनाय सानडेआव बजरंग दलनि मानसिफ्रा फैनानै जायफोरा खुलुमनाय सिबिनाय खालामबाय थादोंमोन, बिथांमोनखौ गोबाङै अत्याचार खालामदों, आइजोफोरखौ बुदों, गोबां सेंग्राफोरखौ बुदों, गोबां हौवाफोरखौबो बुदों। आरो बै समाव पुलिसबो दङमोन। पुलिस थानायावनो आइजोफोरखौ अत्याचार खालामदों, गोबाङै गाज्रि बुदों। पुलिस विभागनि मानसिफ्राबो सहाय होआखै, बिसोरनिखौ नायबायसो थादों। आरो बैयाव जिथु खामानि मावदों, बे जाहैबाय बेयाव धोरोम सोलायहोनायनि खामानि मावदों होननानै बिथांमोना ब्लेम खालामनानै बे खामानिखौ मावदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै जोंनि भारताव बेबायदि अबस्था जादों, जेरावहाय गिर्जाफोराव थांनाय व्यक्तिफोरखौ, खुलुमनो सिबिनो थांनाय व्यक्तिफोरखौनो धोरोम सोलायहोदों होननानै बेबायदि खामानि मावगासिनो दङ। हयथ' गाबोन सबनिहा जोंनि बर' गिर्जाफोरावबो बेबायदि जाफैगोन, नाथाय जों दासिम खोनाथ'वाखै। नाथाय बेफोरबायदि समस्याफोरा हयथ' उनाव सफैगोन, जेराव खुलुमनाय सिबिनाय खालामनो थांनायावनो, गिर्जा खालामनो थांनायावनो, आर'ज खालामनो थांनायावनो धोरोम सोलायहोदों होननानै गोबां धारना खालामदों। प्रियफोर, बेबायदि अबस्था जानानै दङ। देवजाग्रा प्रियफोर, बे जाहैबाय दिल्लीनि जाथाय। आरोबाव नोंथांमोननो मोनसे रादाब लानानै फैफिनबावदों, बेखौ आरोबाव नायबावगोन। बेयावबो बेबायदिनो जाथाय, जेराव गोबां ख्रिस्टियानफोरखौ धारना खालामदों, गिर्जा जनो थांनाय मानसिफोरखौ हौवनदों, बेबायदिनो धोरोम सोलायहोग्रा होननानै धारना खालामदों। देवब्ला प्रियफोर, नोंथांमोना जोबजासिम नायगोन आरो जोबनाय फारसे आं माखासे बाथ्राफोरखौ बुंनानै फोजोबहैगोन। में एनएम चर्च के एक कार्यक्रम के दौरान धर्मांतरण के आरोप को लेकर एक नया विवाद खड़ा हो गया। हिंदू संगठनों ने आरोप लगाया कि इस कार्यक्रम में स्क्रीन पर वीडियो दिखाकर लोगों का धर्म परिवर्तन कराया जा रहा है। विरोध के बाद हिंदू संगठन के कार्यकर्ताओं और पुलिस के बीच हल्की झड़प हो गई। मामला कोनी थाना क्षेत्र के ग्राम रमतला का है। एनएम चर्च में कार्यक्रम की सूचना मिली, बड़ी संख्या में हिंदू संगठन के लोग वहां पर पहुंचे, विरोध करने लगे और इसी दौरान पुलिस और संगठन के कार्यकर्ताओं के बीच तीखी बहस हो गई।
पुलिस बल वहां पर तैनात किया गया। विवाद बढ़ता देख पुलिस ने तत्काल कार्यक्रम स्थल से टेंट और डोम हटाने के निर्देश दिए। पुलिस ने बताया कि एक खास समुदाय ने सभा का आयोजन किया था। सूचना मिली तो पुलिस पहुंची और कार्यक्रम की अनुमति के दस्तावेज दिखाने को कहा, लेकिन कोई दस्तावेज पेश नहीं किए गए, जिस पर यह कार्रवाई अब की गई है। 500 से 1000 हिंदुओं को बुला करके यहाँ उनका ब्रेन वॉश करके उनको धर्मांतरित करके उनको हिंदू से ईसाई बनाने का काम किया जा रहा था। हम हिंदू संगठनों को आज सूचना मिली, हम लोग जब यहाँ पहुंचे और जब धर्मांतरण का विरोध किया तो यहाँ थानेदार साहब वो नवीन देवांगन साहब धर्मांतरण कर रहे लोगों का बचाव करते हुए उल्टा हमारे साथ बदतमीजी करते हैं। धर्मतला में एक समुदाय विशेष के द्वारा सभा का आयोजन किया गया था, जिसके संबंध में सूचना मिलने पर पुलिस वहां पहुंची। पुलिस के द्वारा उनसे अनुमति के संबंध में दस्तावेज पेश करने को कहा गया। दस्तावेज प्रस्तुत नहीं किया गया है। गोबां दुखुनांथाव जाग्रा प्रियफोर नङा होमब्ला नोंथांमोना बे रादाबखौबो मोननो हाबाय। बे जाहैबाय बिलासपुराव जानाय मोनसे जाथाय एनएम चार्च एनएम चार्च होननाय बे चार्चआवबो बजरं दलनि मानसिफ्रा थांनानै एटेक खालामहैदों। बे जाहैबाय मा बेयाव फिल्म देखायनानै मानसिफोरखौ धोरोम सोलायहोदों होननानै। येस अनजाग्रा प्रियफोर हयथ' बेयाव जोङो जायखौ जों दया सागर होनदों, जिजास द पेशन अफ जिजास क्राइस्ट, बेफोरबायदि माखासे फिल्मफोरखौ हयथ' बिथांमोना खौसेथि जानानै ज' जानानै नायदोंमोन। नाथाय बेखौनो मा खालामखौ बजरं दला थांनानै जे फिल्म दिन्थिनानै मानसिफोरखौ धोरोम सोलायहोदों होननानै गन्दगल खालामहैलायबाय। गोबां बुला बुलि खालामहैदों, नांज्लायहैदों, ख्रिस्टियानफोरनि खुलुमनाय सिबिनायखौ बन्द खालामदों। बेबो थांनाय सानदेनि फारिलाइ, थांनाय सानदेयाव जानाय प्रग्राम, जेरावहाय गोबां हिन्दुनि बजरं दलनि मानसिफोरा थांनानै बन्द खालामदों आरो पुलिसफोरखौ लिंहरदों। आरो पुलिसफोरा थांनानै नुहैबाय जे बेयाव जेबो उसुबिदा गैया एबा जेबो समस्या जायाखै, जेबो जेंना जायाखै, जेबो धोरोम सोलायनो होनायनि खामानि जायाखै, जेराव पुलिसा नायबिजिरनानै मोनहैबाय। दा बेयावहाय जितु बजरं दलनि दैदेनगिरिफोर दङमोन, बजरं दलनि मानसिफोर दङमोन, बिथांमोनजों लोगोसे तर्क बितर्क जादों। मानोना बजरं दलनि मानसिफोरा पुलिसफोरखौ जबरदस्ति बुंदों जे बेयाव धोरोम सोलायहोनाय जादों होननानै। नाथाय पुलिसफोरा बुंदों बेयाव जेबो धोरोम सोलायहोनाय जायाखै। दा बेयावखायनो बिसोरनि गेजेराव तर्क बितर्क जादों दि बजरं दलनि खामानि मावग्राफोर आरो पुलिसनि गेजेराव तर्क बितर्क जानायखौबो नाथ्रोदलायनायखौबो जोङो नुनो मोनदों। प्रियफोर, जोङो दायो गोबांनिख्रुइ गोबां आर'ज खालामनांगोन। जों बर' गुबुननि थाखायलाय मा आर'ज खालामनो, बे माब्लाबाबो जानो नाङा। जों आसामनिसो, बे जाथायफोरा बिलासपुर, छत्तीसगढ़, दिल्लीनि बबेबानि स्टेटनि रायजोनिसो, जोंलाय मानो आर'ज खालामनो होननानै माब्लाबाबो साननो नाङा। दिनै जों खौसेथि आर'ज खालामनांगोन। प्रियफोर, बेफोरबायदि जाथायफोरा मानो जानो मोनगासिनो दङ? बे जानो मोननायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जिसु ख्रिस्ट'खौ नाजावग्रा बेक्तिफोरा गोबांनिख्रुइ गोबां जाबोगासिनो दङ। डेट मिन्स जिसु ख्रिस्ट'नि रायजोआ फैगासिनो दङ, गोबांनिख्रुइ गोबां जागासिनो दङ। दा बेयावहाय दुथांफोराबो एक्टिभ जाबोदों। येस, दुथांफोराबो एक्टिभ जाबोगासिनो दङ। मानोना जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमग्रा बेक्तिफोरा बांबोदों। दा बेयावहाय गाज्रि खामानि मावग्राफोराबो बांबोगासिनो दङ। दा बेयावहाय जोंनि खामानिया मा? जोङो आर'ज खालामनांगोन। प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'नि खामानिया गोबां जादों। साननो नाङा जिसु ख्रिस्ट'नि खामानि जाथाराखै नामा होननानै। गोबां जागासिनो दङ, जायनि जाहोनाव जों बेफोर समस्याफोरखौ मोनदों। दा बेयावहाय आर'ज खालामगोन बैफोरनि थाखाय जेराव दारना सोलिगासिनो दङ, जेन बिथांमोना जेन सैसोनानै गसंथानो हायो, खुलुमनाय सिबिनायखौ खालामबाय थानो हायो। बेनि थाखाय आर'जआव नांथाबनानै थागोन। जेराव दिल्लीयाव अंकुर नरुलानि चार्च जादोंमोन, चार्चआव एटेक जादों, आरो जि बिलासपुराव एनएम चार्च दङमोन, एनएम चार्चआव एटेक जादों। बेफोरनि थाखाय नोंथांमोना आर'ज खालामदो। देवब्ला प्रियफोर, नोंथांमोना बे रादाबखौ दिन्थिबाय। नोंथांमोना थारैनो एसेब्लाबो आइडिया मोनदों दिनै जोंनि भारतआव मा जानानै दङ। देवब्ला इयुननि समाव गोदान मोनसे रादाब लानानै फैफिनसिगोन एबा इसोरनि बोसोन लानानै फैसिगोन। दिनैनि थाखाय बेसेनोसै। थेंक इउ।